Hello guys, दिनै जोङो चेलेन्ज भिडिअ मोनसे लानो नागिरदों नोंथांमोना थाम्बनेलखौ नुनानै मिथिखाबाय जानो हानाय दिनैनि भिडिअआ मा जानो हानाय जोबोद दिनै दावदैनि चेलेन्ज लानो नागिरदों आरो रुटि आरोना रुटिबो थाफागोन लोगोआवहा माने खाथाम आरोना बड' स्मल फेमिलि ओमफ्राय संगिता ओमफ्राय आं आरोना लोगोफोर माने जाय जानो हायो फार्स्ट 100 करि खासेयाव 100 करि 300 टाका मोनगोन आरोना लोगोफोर जाय फार्स्ट जानो हायो होमबा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदों आरोना लोगोफोर थुदोंबा आंजों लोगोसे नायलांदों भिडिअखौ जोबजासिम नै दावदैखौ जिरगासिनो संगिताया जिरगासिनो मालाय गावदांदां सरासति बायसा नुलायदों आइ सरासति बायसा लोगोफोर नैया दाउ खासेयावहा 8 करि ओमफ्राय रुटिया गांनै करि जाय फटाफट जायो बेनो 300 टाका हबो लोगोफोर नाय फैसाया चेलेन्जआ जोंना फैसानि आरोना लोगोफोर ओइ संख्रि लाबाखै गोदो एसे दुंनाङैलाय ओरै आंनियावथ' गैयाना बे जासिगोन जमानियानो दावदैया जाबायना आंनि बाथ्रालाय जाबायना नोंनिया नुवाखैनो आंनियाव नुजा दे अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदों आरोना लोगोफोर थुदोंबा नायलांदों
YouTuber ibu saya masa. Dia mbak sih tidak sama bu. Mbak sih tidak. Nah, tapi kan namanya eknak ya. Eknak. Eksosil nani. Tangan ini nak. Series video खालामबाय गय जाखांबाय नों दाखालिबावबो हायाखै हाया आङो series video नायना नाथाजोबदों आंनिया लोगोफोर बिराद मोजां नांबाय आरोना series video खालामनानै माबोरै नांखो नोंथांमोनाबो प्लिज कमेन्टआव खोन्थाहर नोंथांमोननि एन्टारटेननि थाखायनो बानायबाय आरोना series videoखौ ओमफ्राय कन्टेन्टबो गैयामोन नालाय बेखौनो बानायबाय माबोरै जादों प्लिज कमेन्टआव खोन्थाहर आं खिन्थु बिराद गोजोननाय मोन्दों आरोना जियानो जा चेलेन्जआ 300 बाबोथ' जितिबायना सोरनियावबा जुदि चेलेन्ज भिडिअ माबा खालामनोबा लिंहर आंखौ लोगोफोर आं थांगोन सोरनिबा भिडिअ चेलेन्ज भिडिअ जानायनि माबा खालामनोबा लिंहर आरोना आंखौ आं थांगोन दे लोगोफोर दिनैबो आंना मामार्थनि पार्सेल फैलायबाय आरोना नै आनबक्सिं खालामना खोन्थिनोसै सारि फानना हरनाय बायसा जि गोलाव होखादों वाव नैया मोननैजों 586 मोननैजों साबन दुगैलाहाय साबनजों बेजोंनो दुगैग्रा खालामनोसै